सुगुवाखिबो बेरायगासिनो जोङो ओमफ्राय बाखिखिनि भिडिअखौ गाबोन देखायगोन ना गाबोनहाय जों मा लांनो फैगोन हाँ दिखा दे मेरे बैग बैग सब देखायगोन गाबोन आरो गोदान माखासे भिडिअखौ बिराद गुसु इदि खालामनाय सुजा ओइ गिदिर बेगखौ नै इदि खालाम गिदिर बेगा इदि खालाम नायदे इसोर मा खालामदों मोनफैबाय फारुनि न' इसोर मा खालामदों नायदे चुड़ैल किधर है वो चुड़ैल पारू मिल गई इधर से दिखाओ पारू को दिखाती हूँ मिल गई पारू को मैं अकेले ब्लॉग बना के आई अकेले देखो हम लोग नहीं अकेले अकेले लगी पड़ी है तो मैं अकेले आना पड़ता है मेट्रो में अभी मैं सीख लिया मैंने कैसे अकेले मेट्रो में आना जाना करना पड़ता है और वो कहाँ है चुड़ैल मुझे डर लगा था किससे रास्ते से जों महाबा थांनो नागिरदों दायो दसेनि उनाव देखायगोन नेक्स्ट लकेशनाव खुलुमबाय नोंथांमोनखौ रसिता समफ्रामारि इउटुब चेनेलाव बयखौबो फुल खनसेबो बरायबाय दिनै आङो एथबां गोबाव जाफैबाय काताराव फैनाया ओमफ्राय दासो आङो फार्स्ट टाइम हारसिं मेट्र' गाखोदों उफाय गैया सुजा आरो पारु गैयिनि जाहोनाव आं दायो हारसिं हान्थिनांगौ दायो आङो पारु आरो सुजाखौ लोगो हमनो थांगासिनो ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो जेब्लायबो जों साथामजों लोगो मोनबाथाय ओरैबायदि इन्ट्रेस्ट खालामखायो होननानै ओमफ्राय आङो देखायगोन नोंथांमोननो रसिता समफ्रामारिया माबोरै हारसिं मेट्र' गाखोयो ना साहस थानांगौ बिबो मोनबा स्टेशन बारनांगौ जोंनि बेनिफ्राय जोंनि वाख्रानिफ्राय पारु थानायसिम मोनबा स्टेशन बारनांगौ ओमफ्राय आं मोनबाखौबो दायो बारनानै थांगासिनो मेट्र' गाखोनो थाखाय ओमफ्राय पारु सुजाखौबो निस्सय देखायगोन बिसोर सानैबो नेगासिनो ओमफ्राय आं नोंथांमोननो देखायहैगोन बिसोर सानैया अलरेडि दंहैखासै पारुनि न'आव ओमफ्राय आङो दायो थांगासिनो हारसिं सुजा गैयिनि थाखायनो आं हारसिंलाबो दाना मेट्र' गाखोनांसै आगोलाव आङो बिदि गाखोफेरामोन दायो उफाय गैला नालाय हारसिंबाबो आङो थांनांसै ओमफ्राय मेट्र'आ जि खालि नायदो ओरैजों जि लांदां मारै उथिथाय नुदोंना बालाबारिनो जि हारसिं आं गाखोफेरनो रोङामोन हारसिं दासो रोंबाय पारु सुजा पारु गैयिनिफ्रायसो उफाय गैयाबा हारसिं गावनो रोंजोबखायोना जा खालिनि ट्रेना ओमफ्राय आं हारसिं बिदि मेट्र' सिङाव फिसा दैनि दखान बायदिसिनाबो थायो ओमफ्राय ATMफोराथ' थाखायो निस्सय ओमफ्रायो आरो सिकिउरिटिफोर थायो माबाफोर कनफिउज जायोबा सिकिउरिटिनाव सोंनो हायो आरोना ओमफ्राय आङो मोनफैबाय दायो आङो थांगोन एक्जिट नाम्बार 4आवसो पारुमोननि माबाखौ मोनो एक्जिट नाम्बार 4आव एक्जिट नाम्बार 4आवसो पारुनि थाग्राखौ मोनो आरोना ओमफ्राय दहाय फुङावनो अलरेडि सुजाया फैनानै पारुजों दंफैखायो दायो आं सुजा आरो पारुखौ लोगो हमहैनानै जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय होमबा मिथिगोन जों बहा थाङो आङो सिगां माने सुजा पारुजों थाफाबा आङो जेबो रोङामोन माने बिसिनि उन खारफाबाय थायोमोन नालाय ओमफ्राय माने जि जायो मोजांनि थाखायनो जायो होननाय खोथाखौ आं बिराद फोथायो आरो ओमफ्राय सुजा आरो पारुनि गोजानाव थानानै दायो आं हारसिं ट्राभेल खालामनोबो रोंबाय हारसिं मेट्र' गाखोनो हारसिं बेरायनो रोंबाय दायो सुजा पारुनि गोजानाव थानानै उफाय गैयाबा माने गाव हारसिं गासिखौबो सोलोंनाङो ओमफ्राय आगोलाव आङो सुजा पारु थानायाव एकदम
बिसोरनि सायाव डिपेन्ड खालामोमोन आरोना बिसोरनि सायाव सोनारनानै थायोमोन दायो आं रावनिबो सायाव सोनारला आं हारसिंनो दायो दावगायो मोनहैनोसै exit number 4 न'आव थानायाव बेफोरबायदिखौ बहा रोंनोमोन देलाय जोंनि आसामाव बड'लेण्डआव मेट्र'आनो गैया बेयाव फैनानैसो सोलोंनांगौ गासैखौबो उफाय गैयाबा सब रोंजोबनाङो गाव हारसिंनो सोलोंनाङो मोनहैनोसै बावला आङो नोंथांमोना साननो हागौ हारसिं हाला बिराद गिनांगौ होननानै बेयाव जेबो गिनाङा स्पेशली बेयावनि लकेल मानसिफोरखौ गिनांगौबा एसे जायफोरा माने गुबुन हादरनिफ्राय थाफैनाय एकदम काचारा मानसिफोर ना बेफोरखौसो गिनांगौ आरो गुबुन जायगानिफ्राय लेबार मावफैनाय मानसि बेफोरखौसो गिनांगौ गिबा बेयावनि लकेल मानसिफोरखौ जेबो गिनाङा मोनफैबाय exit number 4 पारु आरो सुजा थानाय जायगाखौ मोनहैनोसै ओंखारनोसै ओमफ्राय थांसै सुजा आरो पारुनि थानाय जायगायाव ओंखारफैबाय बोरै मोनथाय आन्दायबाय आं नुदोंना सान्दुंखौ आं बाहेरायाव ओंखारफैबाय ओमफ्राय नै बैनो टावार 3 जोंनि अफिस काटार एयारवेजनि अफिस ट्रेनिं बे गल दाउदैनि डिजाइन होनो बे न'आवनो वाटार फाउन्टेन रिलाक्स खालामनानै थायो मालायफोरा पारुनि न'आव मोनफैनाय लगे लगे 1 cup गरम चाय समोसा ओमफ्राय नै गरम सिंगारा समोसा मैंने उसको बोला मैंने कहा ये समोसा वेज है ना दुकान वाले को बोला मैंने कहा ये समोसा वेज है ना कहता नहीं पोटैटो वाला है मन था हाँ मैं और सुजा एक दूसरे की तरफ देख के हंस रहे मैंने कहा वेज है ना नहीं पोटैटो वाला है खोनादों मा होनदों दखानदारा खोला भारतनि पारुआ सोंबायनो भेजिटेरियान नामा होननानै ओमफ्राय नै आलु है आन्दार होनदोंनो ओमफ्राय आलुआ भेज नङा आरो बेदर नामा आलुआ मेरे को लगा शायद चिकन होगा नहीं कह रहे आलू है गरम चाय एंड नहीं समोसा पारू के घर आते ही काटारनि सुक वाकिब बाजाराव माखासे भिडिअखौ गाबोन देखायगोन ना